Ada गिदिर फांसन मेला जानो नागिरदों आरो ना बेयाव जानो नागिरदों जों बेफोर मेलाखौ नायथ'ला थांसै जों दा बानायगासिनोसो दासो मेला सार्कास नामा नाय आसान नायनो नागिरदों आरो ना हिन्जावा थाम आसान दखान माखौ लागोन मोननै मा माला माला गाननो आरो ना नायजां हिन्जावा नायदों आरो ना ओरैजाय आसान लाबाय मेलानि एकदम रेडि खालामगासिनो आरो ना रेडि फुरा रेडि खालामगासिनो मेलानि दानो जाथ'वाखै आरो ना गोबाव लाबावगोन लाबाय आरो ना आसान एकदम आसान लाबाय बिराद मोजां मोजां दंखायो फिसा फिसा हिन्जावफोरबा मेरला गानगौमोन ना